हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय मादैया नै खुमब्रा बोराय दाननो नागिरदों दिनै खुमब्रा बोराय मोजां नंगोना नङा नायलांदो नोंथांमोनहाबो नै मेसें दैज्लांनिसोमोन ना खुमब्राया दैज्लांनि खुमब्रा थाइनै दं नालाय थाइसे जानोसै माबायदि जायो नायनोसै आयदै दानख' नायनोसै दे जाजाना जाजाला एसे नायनोसै मादैया मादै सिनखावगोनथाय सिखा गिदिरजों सिनखावनोसै थाख्लायग्रोनोसै एसे ओमफ्रायसो दा हाखावसै थाख्लायबा एसे मोजां जायो थाख्लायबाथाय नों सिखा फिसाजों हानाय आखाइया खस्थ' मोननायखायनो थाख्लायना लाग्रोसै नायनोसै जाजाना जाजाला मोजां नंगौना नङा खुमब्रा हानाय फरमुलाखौ रोङाबा सोलोंनानै ला बिदि थाख्लायग्रोनांगौ होमबाना आराम जायो खस्थ' नङा आखाइजों लेबबा खस्थ' गोरा जायो नै मा होननांगौ मोजाङा एसेबानो सेवसिगोन ओमफ्राय एसे गुसेब जाबाय जागोन गुसेबबाबो एसेल' जाहांदों बिदै रानहांबाय जानोसै थिगैनो दं जाजायो गुसेब जाबायहाय लोगोफोर एसे थेवब्लाबो जागोन जाजायो जाबाय हलिनि मुङाव नै लोगोफोर अमा लाबोलायबाय जोंहा अमाजों खुमब्राजों जानोसै नै खुमब्रा अमा जायैया गोबावसै मालायनाव आलासि जायैसो मोनजादों न'आव जानायानो जायाखै नै लोगोफोर खुमब्राया जा मोजां रबबाय फस्लासो जागा नंदोंमोन आं खुमब्राखौ मोजाङै मोनदों बे मोजां रबबाय ओमफ्राय नै सामब्राम बिलाइ दुन्दिया होबाय आं मोनबायानो दे लोगोफोर आंना ओंख्रिया जानोसैलाय लोगोफोर मादैया ओंख्रिया खुमब्रा अमा ओमफ्राय गुसु जानायनि बाव दुरुननानै लाबाय अमाखौ ओमफ्राय टमेट' खाजि नै टमेट' गोथां खाजि माने न'आवनि दिसि आयै जायदो नै जा बानलु गोसा होखादों आङो फिसाजोंबो फिसाजोआ जानानै नङा ओमफ्राय सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय खुमब्रा अमा ओमफ्राय टमेट' चाटनि बेजों जाग्रोनोसै
सामब्राम दुन्दिया गासिबो न'नि जोब आरो टमेट'आबो न'नि ओंख्रिखौ नांलाया yummy masih goथावब्रा टमेट' बाथोन नालाय ओरैबादि गोदै गोथावना अमा देसि ओमफ्राय खुमब्राखौबो एसे बुसेब जानायखाय फस्लासो जागोन नंदोंमोन आं बिराद मोजां मोनदों खुमब्रायाबो हलिनि नामावबो जालायबाय अमा ओमफ्राय जासो ओरै थांनानै जाबाय थादों फिसाजोआ मोनजायाखैना अमाखौनो बेनिखायनो दिनै एसे लायनानै संफैलायबाय आरो बिराद गोथाव जादोंहाय ayo मा थाम्फै फैलाबायखो सामब्राम गुफुरखौ आं ओरैनो होयो मालाबा अमा दिसिखौबो
गोथाव मोनजाया दिना गोथाव सानसे थाहैगोन ना बेखायनो एसे बुरजा जानानै लाखाबाय आं ओंखामखौ दा उखैबा अबहाय मोनजानो उखैनायाथ' उखैखागोन 8:30 ओंखाम जानाय